दिनैनि भिडिअ'आना एसे आलादा सान्तिपुरनिफ्रायसो दै माने अनलि बैसागुनिल' जागोन जा दं हारम'नियाम जथा गामियाव रंजानो मोनाब्लाबो जों गुबुन गामियाव रंजानानै ओरैबायदि खुसि बा ओरैबायदि रंजानाय मोन्दों दा बुंसै बे रंजानायखौ लोगोसे आरो गामिनि आबै आबौ बिदा फंबाय गासैबो दंजोबो माने गासैबो गामसा गानजोबनाय लंपेन्ट गैया दै बांसिनानो गामसा ट्रेडिशनेल बर'नि गामसा होननाय बेफोरबायदि अने बर' आइजोफोर नानिमोनबो दङ बेफोरबायदिनो गासैबो ओंखारजोबदों नै फैगासिनो दङ सान्तिपुराव दै नै माखासेया फैगासिनो थाबायख'नो हायाखै बिसोरो सेरजा दामग्राया मोजांनो रोंगौथ'लै मिथु नोंथ' रोङा दा सेरजा दामनो खामखौ एसे हायो आं सेरजायाव गैया खामखौ एसे हायो सेरजाखौ गैया बिराद गोसो दङ खिन्थु सोलोंनायनि खाबु जायाखै दा सोरनि न'आव रंजानो फैदों आंथ' न'खरखौ बुंनो रोंला माने सान्तिपुर गामियावहाय सान्तिपुर खोला सान्तिपुर गामि मा होनदों खोला सान्तिपुर नै सेरजा दामग्राफोर मा लाखो आदा गासैबो बावहायनो जौ बा खय बोसोर जाखौमोन नोङो मोसानो मोनैया बिदि 2 बोसोर जाबायमोनलै 2 बोसोर हाग्रायाव थानानै दा बोसोरनै जाबायनो बे हाग्रायाव थानानै रंजानो मोनैया दा माने हाग्रायाव थाबाय थायै 2 बोसोर जाबाय आरो बेयाव नंगौ रंजानाया दा हारम'नियाम दामना बेखौ दामनासो मोसानांगोन बेनावहाय जायनाव मोसागोन नैबेजों दामजाया बेजों ना मा आदा नैबेखौ दामनो मोना बर'नि माबा नङा खुगाजोंनो खनगोन दामगोनबो मुसुरगोनबो ना मा रंजागोन ना मा आदा रंजायो दा बोसोराव खनसेल'सो बैसागुनि बोसोराव खनसेल'सो दा एबाराव दामनांगौ मोसालांनायसै खनसे बैसागुनि माखासेयालाय माहाय थांजोबखो फैनोल' हो सोरनि न' बे चेयारमेन होनदों नामा ए नोंनि फंबायनि मोसाहैनायसै नोंनि देरसिन